बेसरबारि नांगोलफाङा ओनसोलनि रायजो राजाफोरा बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ साबायखर बावदों। चिरांनि सिमानि सिङाव थानाय बेसरबारि नांगोलफाङा बिसिडिसिनि सिङाव थानाय गोबां गोरिब गुन्द्रा नखरफोरा बिटिआर सरकारखौ साबायखर बावहरदों आरो फैगौ 2025 मायथाइनि बिटिआर बिसायख'थियाव फिन इउपिपिएलनि सरकारानो थाफिनबावनाय एबा प्रमद बर'खौनो सरकार थाफिननायखौ लुबैदों गोबां रायजो राजाफोरा। अनसाय बिथांखि, गियान सोरां बिथांखि, अरुणोदय बायदि बिथांखिफोरखौ मोननो हानानै गोबां गोरिब गुन्द्रा नखरफोरा गोजोननायखौ फोरमायदों। लोगोसे इउपिपिएल सरकार फैनायनि उनाव जेबो दावराव दावसि गैयालासिनो आलो गोजोन खुसिजों रायजो जानो हादों होननाबो फोरमायदों बर' मुस्लिम, नेपालि, आदिबासि लगाय मोन्देर संसार जानाय ओनसोलनि सुबुंफोरा। बुंबावदों दि सिगां गावजों गाव जोबनो गैयै दाङाबाजि दानथार सुथार जाबाय थायोमोन, नाथाय दा प्रमद बर'नि सरकार फैनायनि उनाव सान्थि गोजोन फैबाय होनना फोरमायो। दिनैनि समाव जोङो जोबोद गोजोननाय फैदों, मानो होनोब्ला जोङो बेफोरबायदि मोननो हादों अनसाय बिथांखि। बेजों लोगोसे जोङो अरुणोदय मोननो हादों आरो सेल्फ हेल्प ग्रुपआव 25,000 रांखौ मोनग्रोनो हाबाय जोङो। जोङो बे सरकारनि समाव गोबां सोलायनायखौ नुनो मोनदों। सिगांनि सरकारनि समावहाय गोबांथार जौ जुवा बेफोरबायदिफोरजोंहाय गोदोना थानायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन। जोङो दायो बे बिटिआर सरकारनि गेजेरावहाय जोङो गोबां सोलायनायखौ नुनो मोन्दों। फरायनायफोरनि बिथांखियावबो गोबांथार अनसाय बिथांखि होदों प्रमद बर' सारआ। बेखायनो जोङो प्रमद बर' सारखौहाय गोबांथारै गोजोननाय बावहरो, जेन उननि समफ्रावबो बेफोरबायदिनो मोजां बेफोरबायदि खामानिखौ मावलांगोन, बेखौनो आसा खालामनाय थाबाय सारनिसिम। फैगौ बोसोरफ्रावबो जोङो प्रमद बर' सारखौनो आसा खालामबावो, जाहाथे बेफोरबायदि मोजां खामानिखौ मावलांगोन, बेखौनो आसा मिजिंथिनाय जाबाय। बिटिआर सरकारनि अननायावहाय आङो मा होनोमोनलाय अनसाय बिथांखिखौ आङो मोनदों। ओमफ्राय आंनि गिबिथि फिसालाया स्कलारशिप मोनदों 5,000, ओमफ्राय गेजेर फिसाजोआबो स्कलारशिपखौहाय 5,000 मोनदों। आङो बेबायदि मोननायनि थाखाय आङो जोंनि जेसेबां मानि जोंनि नांगोल भाङायावहाय मावनाय लिडारफोर, आङो बिथांमोनखौ बेबायदि आंनो हेफाजाब होनायनि थाखाय आङो रोजा रोजा आङो साबायखर बावबाय। আমাৰ ইউপিপিএল চৰকাৰ আহাত আমাৰ SHG গ্ৰুপবিলাকত 25,000কৈ টকা দিছে আৰু আমাৰ বড়ো মুছলিম আগত BPFৰ কালনত যিবিলাক হৈছে মাৰা-মাৰি কাটা-কাটি এইবিলাক হৈছে, এখন কোনোই নাই। প্ৰমদ বড়ো ছাৰ আহাৰ পিছত আমাৰ এই চৰকাৰ অহাৰ পিছত আমাৰ বড়ো মুছলিমৰ মাজত শান্তি আৰু হৈছে শান্তি আহিছে প্ৰমদ বড়ো ছাৰ অহাৰ পিছত। আৰু আমাৰ যিবিলাক দুখীয়া মানুহ BPFৰ কালনত ঘৰ পোৱা নাই, ঘৰ পাইছে, অৰুণোদয় পাইছে আৰু লেট্ৰিন পাইছে আমাৰ এই ইউপিপিএল চৰকাৰ অহাৰ কাৰণে, আৰু BPFৰ কাৰণত অহা নাই। পিছৰ ইলেকশ্যনৰ মাজত আমাৰ ইউপিপিএল চৰকাৰ বিটিআৰৰ প্ৰমদ বড়ো চিফ ডাঙৰীয়াক আশা কৰোঁ ছাৰে জিকিব, এইটোৱেই মই কামনা কৰিছোঁ।